गुड मर्निं लोगोफोर आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोनखौ गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय। दा फुंनि 6:30 जोंना रेक्सानै मा जादोंथाय मिन्थिया दिनै फुरा रागा जोंदों। मा जादोंथाय मिन्थिया जोंना रेक्सा फुरा रागा जोंदों आरोखि। मा जादों रेक्स? मा जादों? माखौ रागा जोंदो? माखौ रागा जोंदो? मानोबा रागा जोंदोंथाय फुरा बेरेफुंजानि रागा जोंदों नै। मा जादोंबा रेक्साबा? मा जादों? मा जादों नोंलाय? मानो रागा जोंनाय? मानो रागा जोंनाय? नै खारलांफिनबायानो फुरा रागा जोंनाय। फैदो come good boy रेक्सु फैदो come sit फैदो hands जागाबाय फैदो फैदो good boy खा रेक्सा good boy खा फैदो come फैया मा फैबावा जाहैदों फैदो फुरा सानजों गेलेखायो आरोखि ना बिसोरो बुलायलायबो सानजों थिगसेनो बुलायलायासै दिनै दिदिजों सनालि दिदिजों बुलायलायासै दिनै रेक्स बुलायाखै दिनै दिदिजों बुलायाखै फुरा अखा हादों बायहेरायावहाय आवाजानो मोजां फैयाखै खोमा रायलायनायानो सानजों गेलेग्रा सिख'लायो आरोखि ना बिसोर सानजों बायहेरायाव फुरा अखा हाबाय थादों लोगोफोर बेनि थाखायनो न' सिङावनो जिरायनानै टिभि नायगासिनो दङ। हिट जाखागोन खोमा सिनेमाया दासो नायदों आङो दहायनिफ्राय नायाखै फुरा दावराव आरोखि ना बिसोर सानैया सोलायनाय फुरा सोलायखायो गेलेनाया नुदों फुरा दावराव टिभिखौनो नाया आरोखि ना बिसोरो दावरावल' खाले लोगोफोर सानैना सानैजों फुरा नांलायलायो आरोखि ना सान मोना फुरा गेलेखायो उन्दुनाय टाइमावल' सिरि ओमफ्राय गावसोर बाबा आरोखि ना गेलेनो बाबा गेलेया बिसोर जि बुलायनायखौनो नायथ'दो लोगोफोर गेलेनायखौनो गोलैगोन ओमफ्राय गोलैगोनबो दलद थायाबा गोलैगोन सानैबो होनखाबाय आङो नुदों माबायदि सिख'लायो फुरा दुस्टामिखा ओमफ्राय जै प्लास्टिक गाबनाय खोनाबाथाय मेथाइ जाग्रा लादों सानखायो आरोखि ना रेक्सा जेबो जिनिस जाफेरनो हाखाया फुरा माने जिखुनु जा बिस्कुट जा मा जा जिखुनु जा जिनिस जाबानो गावबो लुबैखायो आरोखि ना गावबो जाफानो बिखायो माने एसेबाबो होफानांगौ जाखायो उफाय गैया ओरैबायदि अख्रामिखाना दल'खौनो थाखाया ओंखाम जाबाबो समान जाफानो लुबैयो लोगोफोर जोंना रेक्सा गावनोबो लगायनानै होनांगौ ओमफ्राय जोंबो जानांगौ नङाबा एकदम डिस्टार्ब खालामबाय थायो सोंबाय थायो गाबबाय थायो ओंखाम मोनजागौ मानि एबा लोगोफोर नायथ'दो दसे फुरा अखा हागासिनो दं आरोखि ना लोगोफोर नै अखायानो नागारनो रोङासै न' लुगासिनो दं बेयाव गोदान बिल्डिं बानायगासिनो दङ दाबो कमप्लिट जाथ'वाखै मिस्ट्रिफोर खामानि मावबा ओरैबायदि दावराव जायो आरोखि ना सानाव माने उन्दुनोबो गैया खामानि मावफैबाथाय अखा बोथोर ना बेखायनो दासान्दि फैथ'वाखै आरोखि ना लोगोफोर बिसोरो खामानि मावनो माथो खालामनो अखा बोथोराव आरो जेबो खामानिबो मावजाया जारो उन्दुथाल' होनो दिनानो दे होमबा लोगोफोर दा दसे उनाव लोगो मोनफिनगोन नै जोंना रेक्सा बाजायोनो दसे बाजानो लुबैदोंनो बायहेरायाव उन्दुनांसिगोन नालाय नङाबा एकदम बिराद दावराव आरोखि ना लोगोफोर माने न'आवथ' उन्दुनो मोनला नालाय दाना बायहेरायाव उन्दुनांसिगौ नालाय फुरा ओंखाम जाखांबाथाय न' सिङाव हाबनानै उन्दुफैग्रोखायो आरोखि ना उन्दुनो लुगैनाया
ओमफ्राय बिनि उनावसो बाहेरायाव उन्दुफिनसै बाहेरायाव उन्दुनांखागौ नालाय बिनि थाखायनो न'आवहाय हाबनानै उन्दुफोरखायो मुगासे मुगानैखौहाय नै गावना सौखि सिङाव खारग्राया नै बे सिङावनो डाइरेक्ट हाबफैनानै उन्दुफैयो नै जोंना रेक्सआ नुबाय नै गावनि जायगायाव डाइरेक्ट खारबोखाबाय नै बाहेरायाव बरनजानो गिनानै रेक्स बाहेरायाव बरनजानो गिनायखाय बाहाय फैबाय नोङो गावनि जायगायाव फैबाय नोंखौथ' बाहेरायावसो फुथुगोनलै नुबाय माने गिखारखाबाय आरोखि ना बियो आं बाहेरायाव थांनांखासिगोन बेखायनो आं दसे उन्दुनोसै होननाय बायदि फैनोसै बेयाव उन्दुफैग्रो आरोखि ना मुगासे मुगानैखौ उन्दुफैग्रोखायो बिनिफ्राय ओमफ्राय दा बाहेरायाव उन्दुहैगासिगोन बियो दुगाया नुबाय फैलाबो राबाय ओंखारला नै रेक्सआ मा खालामदों नायनो अरखाजोब्बाय आसोलसो फुरा माने सखिखौहाय अरखाजोब्बाय आरो बियो फालेंखौहाय अरखानायफ्रा जेबो दोनजाया नै लोगोफोर जोंना रेक्सआ बाहेरायाव उन्दुहैनोसैनो न'आव उन्दुनो मोनबायना दसे बेनि थाखायनो लोगोफोर आंनि गाननाय ड्रेसखौ इगनर खालाम आरोखि ना ओमफ्राय बेकग्राउन्डखौबो आं माने न'आव थानायावहाय बिदिनो रावबो गैयाबो नालाय जों हासबेन्डजों आंजोंल' थायो ओमफ्राय नानि उन्दै ओमफ्राय रेक्स जों साब्रैल' आरोखि ना बेनि थाखायनो आङो माने जानला मोनला गाननाय जायो आरो लोगोफोर अननानै नोंथांमोनहा गाज्रि कमेन्ट हरनाङा इगनर खालामबानो जाबाय आरोखि ना लोगोफोर गाननाय ड्रेसखौहाय दे होनबा लोगोफोर बे ब्लगखौ एसेयावनो फोजोबसै गुड नाइट लोगोफोर आरो नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनफिनगोन थाबैनो